हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय टुडे बिदिब्ला दिनैनि गोदान निउज आपडेटफोरनि सायाव दा गुवाहाटीआव लकडाउनखौ सप्तासेनि थाखाय बारायबाय आरो बे बारायनाय समा जादों 19 जुलाइसिम बे लकडाउना 12 जुलाइनि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जागायनानै 19 जुलाइनि मोनाबिलिनि 1 रिंगासिम बारायनाय जादों खायफा रुल एन्ड रेगुलेसन होदों माने हारसिं गारि खारनाय नङा सारि साखाबाबो सिंगेलबाबो हारसिं गारि खारनाय नङा माने हारसिङै थानाय गेलामाल आरो स्टेशनारि दखानफ्रा खुलिगोन आरो फुंनि 9 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि 4 बाजिसिम दखानफ्रा खुलिनो हागोन नाथाय बिथांमोना ससियेल डिस्टेन्सखौ आरो मास्क बाहायनांगोन दखाननिफ्राय हेन्ड ग्लभ बाहायनांगोन दा कारखानाफोरा बन्द थागोन नाथाय जुदि सोरबाफोर खामानि मावग्राफोरा कारखानाफोराव दङ आरो बिथांमोना जुदि बेवहाय थानाय बेबस्था खालामदों आरो बिथांमोना जुदि बेवहायनो खामानि मावगासिनो अब्ला बिथांमोननि खामानिया सोलिगोन नाथाय बिथांमोना दारिमिननिफ्राय बायजोआव ओंखारनो मोननाय नङानो दा जुदि सोरबाफोर रुंसारि जायोबा थैयो 20 जननि बांसिन सुबुं थानो मोननाय नङानो जेबो रिजन गैयालासे रावबो सुबुङा ओंखारनो मोननाय नङा बायजोआव आरो गामि गामि थांना मैगं फाननायफोरखौ एलाव होदों फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम फाननो मोनगोननो थ' गाइखेरफोरखौबो एलाव होदों थ' बेनि उनाव LPGफोरखौ न' थांना गारि हैगोन बेनि उनाव पेट्रल पाम्प बायदिफोरा जायफोरखौ एलाव होदों बिथांमोना न' खुलिनो हागोन थ' बेनि उनाव जोंहा मैया अरुणाचलाव आसाम राइफल आरो NSCNनि गेजेराव गावलायनाय जादोंमोन 1 घन्टासो आरो बे गावलायनायाव गासै 7 NSCNखौ गावथारनो हादों आसाम राइफला लोगोसेनो सासे आसाम राइफलाबो जखम जादों थ' बेनि उनाव दङ मैया सदियानि MLA आरो BJPनि लिडार बलेन चुटियानि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों थ' बेनि उनाव दङ मैया काजिरङायाव 2 सिखारि हाबदोंमोन बिथांमोनखौ हमनो हादों थ' बिथांमोना सिगुननि सिङाव हाबखोमादोंमोन सिगुन दंफां सिङाव थ' बेनि उनाव दङ अकिल गगैनाव बिथांनावबो कर'ना पजिटिभ मोनफिनदों दाख्लै नेगेटिभ मोनदोंमोन थ' बेनि उनाव अमिताभ बच्चननि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों थ' बेनि उनाव बिथांखौ मोननाय लोगो बिथांनि न'खौबो चेक खालामदोंमोन दंना गैया कर'ना पजिटिभ बिथांनि न'आव ओमफ्राय बिनिफ्राय फिन मोनफिनदों बिथांनि अमिताभ बच्चननि फिसाला अभिषेक बच्चनावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों थारमाने थ' बेनि दङ मैया आसामाव गासै कर'ना पजिटिभ मोननाय जादों 535 आरो बे 535नि मादाव 410खौनो गुवाहाटी सिटियाव मोननाय जादों दा टटेल केसेस आसामाव नायोब्ला 16,071 रिकभार हामफिनदों 6,426 एक्टिभ केसेस दङ 5,607 आरो थैनाया 35 बांगासिनो थैनाया खिन्थु बांगासिनो जायो सानफा एफा थ' दिनै भिडिअ जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनो दाबाव दिनै भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।